नैबे जेनेबा गोजोनपुरि गामि हिसाबै बिराद दुखुनांथाव जानानै दं दा खिन्थु सिगां समावहाय एसेबां मानि बिदि रानामोन खिन्थु ओरैनोथ' इजिलि हिसाबै ओरैनो बेवहाय दैखर फिसा फिसाखौहाय 40-45-60 सो होनाय जायो आरो लास्ट बेनि उनावहाय देग्लायहाय माबे मा हिसाबै रानखो रावबो हमदांनो हायाखै खिन्थु राननाय लोगो लोगोनो ओरैबायदि एम्फौ नांनायफोरबायदि गोदाव सोराव जोंनि रायजो राजाफ्रा जानांदों बिराद दुखुनांथाव जादों आरो बेबायदि दा माथो खालामबावनो बोथोरा खालामदों ना माबा मोनसे खालामदों जोंथ' हमनो हानाय नङा दिनैनि गेजेरावहाय आङो दिनै सारमोननि जे दानि गभर्नमेन्टनि जे नाजानायावहाय दिनै बेवहाय बिराद गोजोनथावनि मोनसे बरिं जोंनो रायजो राजानो अननानै खुरना होफैदों जोंहा बेवहाय गोजोननाय दङ आरो बेबायदि बरिंआ जोंनाव जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हागोन आरो बे सबसमाय जोङो दैनि थाखाय आंखाल जानायखौ आं नुनो मोननाय नङा बादि आं नुहुरदों आरो नोंसोरनि गामियाव न'खर बेसे दं आरो बेसेबांसो न'खरफोरा बेबायदि दैनि रानलांनाय जेंनाजों मोगा मोगि जानांगौ जोंनावथ' माबा गोजोनपुरि गामि हिसाबै जोंनाव गासै 58 न'खर दङ बे 50 न'खरा गासैबो फेमिलि गिदिरजोब दा बे फेमिलि गिदिरनि हिसाबै जोंनाव एसे एनै दैया थोआ जोंनाव एसे एनै दैया थोयैयाव जोङो एकदम माने साननै सानथाम सप्ता खनसेसो बिराद गोदाव सोराव जोङो रोगा बायगा बिदिनो माबा मोनसे 10 फुट 15 फुट गाहाम जोङो हा सिङाव जावनानै जोङो दा जानोबो बायध'था जादों दा दिनैनि समाव आं गोजोननाय मोनदों जे बेबायदि न'खरा जाहाथे मोजाङै मोजां जेन'बा सारमोननि अननाय बे बरिंनि दैखौ जों लोंनानै जाहाथे जोंनि सुखि गोजोन संसारखौ जों मोजां जालांफिननो हायो बे आसा थाबाय आरो आथिखालाव जे बिटिआर जल जीवन मिशन एबा जेजिएमनि गोबां दैखरनि बरिं माबाना जगायना होनाय जादों नोंथांमोननि जायगायाव दंना गैया जोंनाव बेखौ जोङो दा मावनानै होनायखौ जों नुबाय खिन्थु बेनि साप्लाइफ्रा माला जागोन जों बेखौ दासिमबो हमनो हाया खिन्थु जोङो बे दानि जेजेएम न'खर न'खर दै जगायना होनाय बे बिथांखिखौ आङो सिन्था खालामहरदों जे बेफोरबायदि जोंनि बेबायदि जाबाय थायोब्ला बे दैया जोंनो रानना होनो हागोन ना हाया आंहा बेवहाय सिमां दङसो माने आसा गैया आरो बे दैजों खुनु बेवहाय संसार जानो हानायनि खुनु आसा गैया गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव बिएसएटी सेमिस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय बिएसएटी सेमिस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसावनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश सेल्फ डिफेन्स कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 700227192 9706680878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो